बे समाव आङो नोंथांनियाव मोनथिबावनो लुगैगोन जिहेतु नोंथाङाबो देबोरगाव समस्तियाव बा देबोरगाव बियाबाव नोंथाङाबो सासे बिजाथि महरै एप्लाइ खालामदोंमोन बिजाथि नागिरनानै इउपिपिएल हाइकमान्डनि थाखाय नाथाय हयथ' हाइकमान्डआ बिनि दाजाब दानख' खालामनानै दायो खाम्फा बरगयारिखौ देबोरगाव समस्तियाव बिजाथि हरबाय दा बे समाव नोंथाङा नाथाय इउपिपिएल दोलोआवनो थानानै खामानि मावफिनबाय नाथाय माखासे सुबुंफ्रा इउपिपिएलखौ नागारनानै गुबुन हानजाजों सामाप जानाय बायदि जाना दङ दा बे समाव नोंथाङा जायफोरा इउपिपिएलखौ नागारनानै टिकेट मोनैनि जाहोनाव नागारनानै थांबाय बिथांमोनखौ नोंथांमोना मा बुंनो नागिरो दा बे साभाबिकखा टिकेट लुबैनाय बिनाय बे जोंनि मोनसे आदर्शखा दा जोङो टिकेट मोनबाल' जे थानांगौ पार्टियाव टिकेट मोनाबाल' जे गुबुन दोलोआव हाबहैनांगौ बियो आं सानो निस्सय बिथांमोना एसे मोजाङै साननाया मोजां जिहेतु जों मोनसे समाव दावहा बायदि खामानि मावगासिनो दं नांबाय थादों आरो बे नङा जे जों थाबाल' जे मोनसे दावहाखौ फोजोबनो हायो बा सोरबा फैब्ला बे दावहाखौ फोजोबनो हाया बे मालाबाबो जानो हाया दा दिनै आंबो सासे दाबिदारमोन देबोरगाव समस्ति हिसाबै नाथाय आङो दिनै गोसो गोरबोजों आङो हाइकमान्डनि जिखिनि बिजाथि हिसाबै हरबाय जोंनि मानगोनां खाम्फा बरगयारि सारखौ आं बिथांखौ रेसपेक्ट होनांगोन सनमान होनांगोन बे नङा जे दिनै आं मोनबाल' जे बे पार्टियाव थानांगौ बे दोलोआव थानांगौ खाम्फा बरगयारि सार फैबाय बिनि एगेन्स्टआव आं खामानि मावनांगौ आं बेखौ मालाबाबो साना आं बेखौसो प्रमान खालामनानै होनो सानदों दा जे खाम्फा बरगयारि सारा जुदि फैबायब्ला बिथांखौ एसे जोङो सहाय खालामनानै मारैबा जोङो देबोरगाव समस्तिखौ देरहानो हायो बिनि थाखायसो आं दिनै खामानि मावबाय थादों आंनाव एसेबो दुखु मोननाय गैया आरो सिगाङाव जेरैबायदि एनार्जिजों आं खामानि मावदोंमोन बेबायदिनो आङो दा इउपिपिएल हान्जायावनो थानानै खामानि मावबाय थादों आरो खामानि मावलांबाय थागोन आरो इउपिपिएल दोलोखौ जोङो मालाबाबो गारनो हानाय नङा आरो इउपिपिएल दोलोनि जि आदर्श जों प्रमद बर'खौ मालाबाबो एंगारनानै खामानि मावनो हानाय नङा होननानै आं सानो आरोखि बे समाव आङो मोनथिनो लुगैदों जिहेतु नोंथांमोननिनो हान्जानि बै समनि एसे आवगायावसो टिकेट मोनैनि जाहोनाव बिथाङा दायो इन्डिपेन्डेन्ट देबोरगाव समस्तियाव गेलेबाय बुद्धदेब बिथाङा जिहेतु आरो बिथाङानो बुंदों जे माखासे प्रमद बर'नि सायाव एलिगेसन खामानि मावनाय थांनाय 5 बोसोराव जायफोर खामानिखौ मावदों बेफोरो सिस्टेमेटिक जायाखै आरो जेरैबायदि बिथाङा कमिउनिकेसन जालायनांगौ मानसिफोरजों दैदेनगिरिफोरजों बेबायदि जायाखै होननानै बुंदों दा बिथांनि बुंनाय जिथु बाथ्रा बिनि सायाव नोंथाङा माबायदि फोरमायनो नागिरो दा बियो बिथाङा माखासे हयथ' बिथाङा टिकेट लुगैदोंमोन जानांगौ पार्टिनिफ्राय आरो जोंना सिगाङावनो मानगोनां प्रमद बर' सारा बुंबाय थादों जेराव जोंनि मानसिफ्रा जेब्लायबो एक्टिभ थानांगोन मोनसे पाब्लिक बेस कर्डिनेसनाव थानांगोन आरो गावनि टीम हिसाबै खामानि मावबाय थानांगोन होननानै माने बेबायदि अलरेडि बयखौबो जेनेरेलि मोनसे इन्सट्राक्सनखौ होखानाय जादोंमोन आरो बेबायदिनो बिथाङाबो सासे दायथ' दंमोन मानोना बिथाङा TCLCC चेयारमेनमोन जोंनि देबोरगाव समस्तिनि आरो बिथाङा बे TCLCC चेयारमेन जासेयावबो थासेयावबो बिथाङा बोरै प्रमद बर'नि सायाव प्रश्न फैखो बोरै प्रमद बर'खौ आसि थुनानै बाथ्रा बुंखो आं बुजिनो मोनाखै मानोना बिथाङा गावहानो दायथ' दङ चेयारमेनफोरखौ लिड खालायनांगौआ समस्तिखौ लिड खालायनांगौआ बिनि डेभेलपमेन्ट आनडेभेलपमेन्टखौ सिन्था खालायनानै पलिसि खालायनानै खामानि मावनांगौआ बिथांनिनो दायथ' बिथाङा दायथ' मोननाय लोगो लोगो जोंनि माने सरासनस्रा सुबुंफोरजों मारै जोङो खाब जानानै खामानि मावनांगौ जोंनि बिसिडिसिफोरखौ जों माबायदि एंगेलजों जोङो लांनांगौ बिनि बे गासैबो थासारिखौ बिथांनो इनडाइरेक्टलि चेयारमेन होननाय लोगो लोगोनो बिथांनो बे दायथ'खौ होनाय जादोंमोन आरो बेहाय प्रमद बर'नि प्रश्न फैनो जाया आरो प्रमद बर'नि खोथाया फैया मानोना गाव सोरमोन गावथ' सासे चेयारमेनमोन समस्तिनि आरो बे चेयारमेननि दायथ'खौ लानानै मावनांगौनि खामानियाथ' गावनावमोन बिथाङा दिनै प्रमद बर' सारखौ मिसा मिसि एलिगेसन होनानै लाबोबाथ' जानाय नङा थांनाय समाव बिथांनो पार्टिया खस्थ' मावनायनि थाखायनो बिथांनो खेबनै बिजाथि होदों मोनसे समाव PCDR-आव होदों मोनसे समाव इउपिपिएल-आवनो होदों आरो देग्लायबो बिथाङा जुदि मोजां खामानि मावनायमोनब्ला बिथाङा जुदि बयजोंबो जुदि माने मिलायनानै जुदि मोनसे कर्डिनेसन थानानै जुदि खामानि मावनायमोनब्ला आं सानो निस्सय बुद्धदेब मोसाहारियानो फैगौमोन आरो बिथाङा दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंहा केन्डिडेट गैया नामा बाहेरानिफ्राय लाबोलायनाय बा दिनै क'क्राझाराव रावबो बेबायदि बेक्ति गैया नामा दा केन्डिडेट लाबोनायाव बाहेरानि खाथिनि लकेलनि होननाय बाथ्रा थाया माखासे थासारिफोरखौ नायो जायनि जाहोनाव जोंबो दिनै दाबिदारबाबो बिदोंब्लाबो जों दिनै खाम्फा बरगयारिखौ रेसपेक्ट होनानै पार्टिखौ दिनै जों सनमान होनानै दिनै जों गोसो खुसियै हगारनानै होदों आरो जों गोसो खुसियै खामानि मावदों आं सानो ओंखायनो जिहेथु जोंहा बुद्धदेब दाया मोनसे बिबेक मोनसे साननाय हयथ' बिथाङा मोनसे समाव मोनसे कमिउनिकेसना गेप जानायाव भुल बुजाबुजि जादों ओंखायनो आं बिथांखौ गाज्रिबो बुंनो साना जिहेथु बिथाङा
जि थासारियाव थाना खामानि मावदों आं सानो बेयो निस्सय मोजां जानाय नङा आरो बिथाङा हायोब्ला गिदिंना फैफिननांगौ पार्टियावनो जिहेथु बिथाङाबो मिथिखागौ जे इपिपिएलआनो सरकार फैगोन इपिपिएलनि नितियानो मोजां होनना मिथिखागौ नाथाय बिथाङा रागाजों इमसनेलजों बे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों ओंखायनो आं सानो जों दिनैसिमबो बुद्धदेब मुसाहारि बिथांखौ आदाखौ गाज्रि मोनाखै आरो मोननायबो नङा आरो इपिपिएलआ मालाबाबो बे निति गैया जे सोरखौबा गाज्रि मोननानै थानाय बिथाङा दाबो फैबा जों मस्ट वेलकाम आरो बिथांखौ जोंनि टिमा थांना रायलायदोंमोन गोजौनिफ्रायबो रायलायदोंमोन जिहेतु रायलायनानै बिथाङा मा सानदों बिथाङा गावनि नमिनेसनखौ गथायना लायाखिसै आरो बिथाङा प्रमान खालामनो नागिरदों गेलेनो नागिरदों जे बेसेबां भट फैयो मोनो मोना बिथांनि खोथा खिन्थु आं सानो दिनै बुद्धदेब मुसाहारि हिसाबै खुनु पयदे देबोरगावआव फेक्टर हिसाबै फैनाय नङा जोंनि खाम्फा बरगयारि सारानो देरहागोन एपिपिएलनि बिजाथियानो देरहागोन होननानै आङो दिनै नोंथांमोननो सिगां रोखा होयो नैबे समाव मोनसे खोथाखौ मोनथिबावनो लुगैदों जिहेतु खाम्फा आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ जे बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बुंबाय थादों जे बिथां सानैखौ थांनाय 20 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेरैबायदि पानिशमेन्ट होनांगौमोन बेबायदि पानिशमेन्ट होनो हायाखै दा इउपिपिएलआ बिथांमोनखौ गोब्राबै गोख्रोङै माने बिथांमोनखौ बिराद माने मोजाङै पानिशमेन्ट होदों दा बे बेसेबां सैथो नोंथांमोना खाम्फा आरो चन्दन ब्रह्ममोनखौ जे इउपिपिएलआव लाना थांनानै बेबायदि मोनसे साजा होदों नामा नोंथांमोना दा जोंनि मानगोनां बारग'सिब हाग्रामा महिलारि सारनि बे मोनसे डायलग आरो बिथाङा जेब्लायबो जकिं डायलग होनानैनो बिथाङा समफोरखौ बारहोहोलांबाय थादों नाथाय इपिपिएलनि नितियाव इपिपिएलनि आदर्शआव थानानै जेब्ला जों खामानि मावगोन जोंहा बेफोरबायदि जकिं खालायनाय मोनसे जों डायलगजों जोंहा टाइमफ्रानो समफ्रानो जोंहा बेबायदि सम जोङो फ्रि टाइम मोना मानोना जोंनिया मावनांगौ जोंनिया समानो थोआ आरो जोंनो समखौ हानाय माने फोलावनांगौ बेबायदिसो जों सानो दा ओंखायनो नाय मोनसे खोथाखौ दिनै खाम्फा बरगयारि सार आरो चन्दन ब्रह्म सारमोनखौ जोङो डिप्राइभ खालायदों ना बले दिनै माने बिपिएफआ डिप्राइभ खालायदों बेखौ नोंथांमोना रोखा दिनै सोर बिलाय बिपिएफनिफ्राय इपिपिएलआव जइन जानायनि उनाव बबे दोलोआ सासे मानसिया गोदान फैग्रा मोननै समस्थियाव बिजाथि जानो हानाय सोरखौ बहाय लिरनाय नुदों बबे जारिमिनाव दं दिनै आं खुनु खोनाफेरनो मोनाखै जे गैयाबो खोमा बेबायदि माने जारिमिनाव जे सासे बेक्तिया बबेबा हानजानिफ्राय बबेबा हानजायाव जइन जानायनि उनाव मोनसेखौनो जोंहा मोननो गोब्राब खिन्थु दिनै मोननै दिनै समस्ति मोनदों दिनै जोंनि मानगोनां खाम्फा बरगयारिया 14 चिराङावबो बिथाङा मोनदों आरो जोंनि 10 नं देबोरगाव समस्तियावबो बिथाङा बिजाथि हिसाबै मोनदों बेनो मोनसे प्रमान मा हाग्रामा महिलारि सारनि जि बुंनाय बाथ्रा बे बाथ्रायाथ' खुनु लाजाया आं बेखायनो होनदों बिथांनि बाथ्रा बुंनायफ्राथ' डायलगसो बे मोनसे जकिंसो होननानै जों सानो दा ओंखायनो जोंनि इपिपिएलआ मालाबाबो रावखौबो जों नेग्लेक्ट खालायाखै आरो गाज्रि नोजोरजों जों मालाबाबो नाया जों जेब्लायबो पजिटिभ थिंकिंजों पजिटिभ माइन्डजों पजिटिभ सिन्ताधाराजोंसो जों खामानि मावो ओंखायनो जोंहा दिनै खाम्फा बरगयारि सार आरो चन्दन ब्रह्मनि साराव मोनसे फोथायनाय दङ आरो बिथांमोनखौ जों दिनै बिजाथि होदों आरो बिथांमोना जेरैखि जाया बे समस्तिफोराव बिथांमोनखौ जे दिनै प्रमद बर' बिथाङा जे दिनै बिसास खालायनानै टिकेट होबाय बिथांमोना निस्सय देरहानानै दिनै देखायगोन आरो मोनसे प्रुफ देखायगोन अब्ला आरो जोंनि गेजेराव इपिपिएल हिसाबै मोनसे शक्तिशाली माने फैगोन समफ्राव जाबावगोन होननानै आङो मिजिंथिदों आरो निश्चय आं बे सावरायनायखौ फोजोबनो सानबाय जिहेतु नोंथाङाबो गोबां बेस्थ' आरो जिथु सावरायनाय हाबाफारि बेयाव गोबां सोंथि सोंनो दंबावोमोन नाथाय नोंथांनि जिथु बेस्थ'नि गेजेरजों जिथु जोंनो सम होबाय बिनि थाखाय आं नोंथांखौ सिगांग्रो साबायखर बावदों आरो अब्लाबो नोंनियाव मोननै मोनथामसो कुइसन खालामनानै आं बे सावरायनाय जिथु हाबाफारि बेखौ फोजोबनो नागिरदों जिहेतु जोङो नुबाय जे बावखुंग्रि समस्ति आरो मैयाबावै जिथु रौतायाव मोनसे बेबायदि बिसायख'थिखौ लानानै दुंहाव थासारि जानाय दा बेबायदिनो थांनाय समावबो 2020 मायथाइयाव नोंथांमोननि आफादगिरि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि जिथु गारिखौ 2020 मायथाइयाव बावखुंग्रियाव प्राय गारि दुख्रुबनाय जादों आरो थांनाय साननैसो बे जिथु घटना जाबाय थानाय जाथाय दा बैफोरो बिपिएफनि हान्जाफ्रा प्राय खालामनायखौ जों नुनो मोनो दा बियो बिथांमोना मा कारनाव खालामो आरो बिथांमोना सानो नामा जे बेबायदि गुन्दागिरि खालामनानै राज खालामनो सानो नामा बिटिसिआव बे जाबाय बिपिएफनि मोनसे आदर्श आरो बिपिएफनि मोनसे बे निति आरो बिथांमोननि केरेक्टार नङा होमबा बिथांमोना जेब्लायबो इलेक्सन फैयोब्ला जोंनि पाब्लिक मानसिफोरखौ बिथांमोना सिगिसग' खालायनाय जोंनि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफोरनि गारि बुख्रेबनाय बियो दिनैल' नङा बियो 17 बोसोरनिफ्रायनो जाबोबाय थादों दा बिथांमोना दिनै
सानदोंमोन जे दिनै इउपिपिएल नि माखासे सरासनस्रा सुबुंफोरखौ सिगिनायजों लोगोसे आरो बिथांमोना जोंनि लिडारफोरखौ आक्रमन खालामनायजों गेजेरजों बोरै बिपिएफ खौ भट होहोनायनि जि मोनसे पलिसि लानानै बिथांमोना बेखिनि खामानिफोरखौ मावदों। गावसिनि मानसियानो फ्लेग सावो बिनिफ्राय इउपिपिएल खौ बरनाम होयो। गावसिनि मानसियानो बबेबा न'खौ बुख्रेबो इउपिपिएल नि मानसिखौ बरनाम होयो। गावसिनि मानसियानो गारिखौ बुख्रुबग्रोयो दायखौ खालायग्रोयो बिथांमोना जाबसिनो इउपिपिएल नो। बेफोर जाबाय बिपिएफ नि एकदम केरेक्टार। बियो नों आं बुंनायजोंल' नङा बेखौ बयबो मिथिखासिगौ। दा दिनैनि बेबायदि केरेक्टारा दिनैनि दिनाव बे थासारियाव सोलिला आरो दिनैनि दिनाव दादागिरिया सोलिला। दिनैनि दिनाव बयबो पाब्लिकआ बुजिसै बयबो मानसिफ्रा बुजिसै जे दिनैनि दिनाव सोरबा दम दादागिरि माबा माबि देखायनायजों खुनु पयदे भटखौ आदाय खालामनो हाया। दा ओंखायनो बेनो मोनसे प्रमान दिनै जोंनि प्रमद बर'खौ बिथांमोना दिनै जोंनि 35 लाख रायजो राजाफ्रा फोथायो 40टा समस्तिनि रायजो राजाफ्रा फोथायो आरो पुनर बिथांमोना शान्ति परिबेसनि गेजेरजों गावखौ थांनानै थानायनि राहा लामाजों जों मा होनो हारि माहारिफ्रा गाव गावखौ मोनसे जायगायावनो स्थायी थानायनि जि मोनसे परिकल्पनाजों बिथांमोना दिनै सासेल' मानसि नुनो मोनदों बे व्यक्तियानो जाहैबाय प्रमद बर'। दा ओंखायनो प्रमद बर'खौ बुंदों जे बिथांमोना आको एबार प्रमद बर' सरकार होननानै आरोखि माने आरो खेबसेबाव प्रमद बर'निनो सरकार। मानो होनदों मानोना प्रमद बर'नि खामानि मावनाय प्रमद बर'नि आदर्श आरो दिनै नोंथांमोना नुदों बे 5 बोसोरनि गेजेराव शान्तिनि मोनसे परिबेसा जोंनियाव जायगा मोनदों। बे समाव आङो नोंथांनियाव सोंथि खालामनो सानबावबाय जोबथा सोंथिखौ खालामनो सानदों जिहेतु नोंथाङा देबोरगाव बियाबाव बिजाथि नागिरदोंमोन नाथाय हाइकमान्डआ माबा मोनसे कारनाव नोंथांनो बिजाथिखौ हरासै अब्लाबो नोंथाङा दायो जरदारै खाम्फा बरगयारिखौ देरहाहोनो थाखाय बा नोंथांमोननि आखायाव बे देबोरगाव समस्तिखौ लाबोनो थाखाय नोंथाङा दायो सान हर खामानि मावनायखौ जोंबो नुदों आरो मावगासिनो दङ। दा बे बेलायाव नोंथाङा ओरैबायदि नेनानै दङ नामा जे गाबोन समफोर खाम्फा बरगयारिया देरहाखांनायनि उनाव नोंथांनो जाहाथे खाम्फा बरगयारिया देबोरगाव समस्तिखौ हेगारना गालाङो बाय इलेक्सननि गेजेरजों नोंथांनो मोनसे स्कपखौ होयो बेखौ नोंथाङा नेनानै दङ नामा? आङो बेफोरनि सायाव जेबो सिन्था खालायाखै आरो आङो खालायनायबो नङा। मानोना आंनो पार्टिया दिनै मोनसे आंनो जिथु बिथोन होदों जे जेरैखि जाया देबोरगाव समस्तिखौ देरहानांगौनियाव नोंथाङाबो आगभाग लानांगौ। दा बे हिसाबैनो जों खामानि मावदों सासे वार्कार हिसाबै। जोङो उनाव मा जाहैगोन मा जाया जों रावबो मिथिया जों भबिसतबाणी रावबो नङा। मानोना बियो समासो खोन्थागोन। दा ओंखायनो आं बेखौ लानानै बोराबबाय थानाय बा बेखौ लानानै आङो लबि खालायनाय आंनि गोसोआव गैया। आं दिलदारै खामानि मावो आं दिलदार मानसि आरो पार्टिया जेखौ आंखौ थोनदों बिथोन होदों बे बाथ्राफोरखौ लानानैसो आं खामानि मावो। आरो दिनैनि दिनाव जिहेतु जोंनि बे देबोरगाव समस्तिखौ जि 22 बोसोर हाग्रामा महिलारि सारा जिबायदि मोनसे दखलाव दोनदोंमोन बेखौ बोरै उदां अखराङाव लाबोनो हायो बोरैबा जोङो बे 22 बोसोरनि जारिमिनखौ दिनै खोमोरनानै जों गोदान बिजाथि जोंनि इउपिपिएल हान्जाखौ जोङो लिरनानै दोननो हायो जारिमिनाव। बेखिनि थाखायसो जों खामानि मावबाय थादों आरो मावलांबाय थागोन आरो इउपिपिएलआनो बे समस्तियाव जे देरहागोन खाम्फा बरगयारियानो जा गुबुन गुबुन मानसियानो फैया मानो देग्लायनि नैबे थासारियाव बयबो सोलायनायखौ लुबैदों आरो जोंनि ओनसोलाव बयबो दिनै सिन्था खालायदों जे जाय सरकाराव थागोन बे सरकारजोंसो थानानै थाफायोब्लासो जोंनि गांनाय उखैनाय जोंनि डेभेलपमेन्ट जोंनि गामि ओनसोलनि जेंना जेंगोना जोबो होननानै बयबो रायजो राजाफ्रा दिनै मा होनदों सानदों। दा ओंखायनो जोङो दिनै खाम्फा बरगयारि सारखौ जोङो बयबो दोलो नोगोरै ज' ओंखारलायनानै जोंनि साननो हनो गोरों जोंनि इन्टेलेक्सुयेल बुद्धिजिबि बेजों लोगोसे जोंनि गामि ओनसोलनि मावनानै जानाय जोंनि अनेक रोखोमनि दिगनि मानसिफ्रा दिनै जोंनि खाम्फा बरगयारिखौ भट होनानै टेक्ट'निक सुब्रयाव भट होनानै 22 तारिखनि जि जानो गोनां जि बिटिसि इलेक्सन बेहाय टेक्ट'निक सुब्रयाव भट होनानै खाम्फा बरगयारिखौ देबोरगाव समस्तिनिफ्राय देरहानायनि थाखायसो जों खामानि मावबाय थादों आरो बिथाङा देरहागोना 100% जानानै फैबाय आरो रायजो राजाफ्रा बिथांखौ अनसायदों आरो रायजो राजाफ्रा बिथांखौ मोजां मोनदों आरो बेहाय खुनु हाग्रामा सारनि खुनु दादागिरिया सोलिनाय नंला। हाग्रामा सारा खुनु पयदे सरकारावबो फैया हाग्रामा महिलारि सारा मोननैबो समस्तियाव जेनगोन हरथिं चिराङावबो जेनगोन आरो बिथाङा जोंनि 10 नं देबोरगावआवबो जेनगोन आरो जेब्लासिम हाग्रामा सारा मोननैबो समस्तियाव जेनगोन अब्लासिम जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंनि बिटिसि ओनसोलाव बिपिएफआ जोबगोन। जोबथा कुइसन मोनसे खालामबावनो सानबाय इन्टार बड'लेण्डआव बा बिटिसिआव नोंथांमोना मोनबेसे मासि लानानै सरकार दानो नागिरदों नैबे समाव? जोङो सिंगेल मेजरिटि लानानै देरहानो नागिरदों। दिनैनि दिनाव जोङो बांद्राय बुंनो साना जोङो दिनै 25 निफ्राय 27 तानि गेजेराव जोंनि मोनसे मा होनो
समस्टिफ्रा रिकभारि जाबाय थादों आरो बे 25निफ्राय 26टा जोंनि बे 40टा समस्तियाव जोङो सिंगल मेजरिटि लानानै जों सरकार दागोन इउपिपिएलआ रावनिबो बेहाय जोंहा गोनां जानाय नङा ना जोंनि बिजेपिनि गोनां ना जोंनि बिपिएफनि गोनां सिंगल इउपिपिएल हिसाबै जों सरकार दागोन आरो सरकार दानानै जोंनि बिटिआर ओनसोलनि जेंना जेंगोनाफोरखौ मावनो थाखाय जोङो बयबो मुसफुर खालामनो थाखाय जोंनि मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा जों खामानि मावबाय थादों जोंनि पार्टिफ्रा खामानि मावबाय थादों जोंनि पार्टि वार्कारफ्रा खामानि मावदों हर सान आरो बिथांमोना मेंनाय बानाय गैयाजासे आरो साफ्रोमबो गाव गावबागावनि बिजाथिफोरखौ देरहानायनि थाखाय दिनै रह रह बिथांमोना खामानि मावबाय थादों आरो गोबां दोलोनि हान्जाफ्रा दिनै जोंनाव इउपिपिएलआव दैलि बिथांमोना जइन जादों गिदिर गिदिर नेताफ्रा जोंनाव जइन जादों बेनो मोनसे प्रमान जे दिनै इउपिपिएलआबो मोनसे शक्तिशाली जाबाय इउपिपिएलआबो नेशनेल पार्टिजों रिजाय जानाय मोनसे पार्टि जाबाय आरो दिनै जोंनि रिजनेल पार्टि हिसाबै दिनै इउपिपिएलआ शक्तिशाली दिनै भारतआवनो मोनसे जारिमिन जानानै थांगासिनो दङ इउपिपिएलआ जे मोनसे शक्तिशाली प्रमोद बर'नि दैदेननाय जि इउपिपिएल पार्टि बियो गोख्रों आरो बियो सानसे समाव नेशनेलजों जुजिनो हानाय नेशनेलजों फेर फाथिनो हानाय मोनसे खेमथाया मोनगोन होननानै जों सानदों आरो बिनि थाखाय जोङो साफ्रोमबो मानसिफ्रा बयबो बेहाय साफा अंग जानानै जों खामानि मावबाय थादों आरो इउपिपिएलखौनो जों गोख्रोङै फैगोन नैबे 2025नि सेप्तेम्बरनि जि 22 तारिखआव जि इलेक्सन जानो गोनां दं बेहाय सिंगल मेजरिटि लानानै जोङो सरकार दागोन बे रोखा जाबाय निश्चय जोङो सावरायबाय जिहेतु अशोक गयारी इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि बिथांजों आरो बिथांजों माखासे बाथ्रा सावरायनानै हयथ' नोंथांमोना बा जायफोरा बड'लेण्ड टाइम्सखौ नायदों हयथ' बुजि मोनदों देबोरगाव समस्ति हठात खाम्फा बरगयारी आरो हाग्रामा महिलारी खाम्फा बरगयारी आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव फैबाय थानाय समाव बिटिसिआ देबोरगाव समस्तिया बोरै बिसायख'थि जानो थांगासिनो दं बिनि सायाव नोंथांमोना मिथिबाय दा बे समाव जोङो गोलाव खालामालासिनो दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि बे सावरायनाय हाबाफारियाव नोंथाङा जोंजों बाहागो लानायनि थाखाय आरो सम होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावनानै बे सावरायनाय हाबाफारिखौ बेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय धन्यबाद